खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो समबारनिफ्राय रायजोआव जागायगोन वान नेशन वान रेशन कार्ड दानिया अनलाइननि गेजेरजोंसो डिलारनिफ्राय माइरं दालि बायदि बायदिखौ मोननो हासिगोन जायफोर बिथांमोनहा रेशन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामाखै बिथांमोनहा थाबैनो गाव-गावनि एरिया इन्सपेक्टर अफिसाव थांनानै लिंक खालामहैनो हागोन वान नेशन वान रेशन कार्डनि गेजेरजों जायफोर सुबुंफोरा डिलारनिफ्राय माइरं दालि बायदि मोननायनि गनायजाथाव नङा बिथांमोनहा दानिया मुलाम्फाखौ मोननो हानाय नंला बेराफारसेथिं मुलाम्फायारिया भारतनि जायखिजाया खनायाव थायाथों मानो वान नेशन वान रेशन कार्डनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोननो हासिगोन मख'नो गोनांदि मोनफ्रोमबो डिलारनि गलायाव दानिया मोनसे मेसिन थासिगोन जाय मेसिनाव मुलाम्फायारिफोरा रेशन कार्ड नाम्बार नङाब्ला आधार कार्ड नाम्बारखौ होनो नांगोन बेनि उनाव न'खराव साबेसे सोद्रोमा दङ बे कार्डनि गेजेरजों बेसेबां माइरं एबा दालि मोननो हागोन बेफोरो गासैबो मेसिननि गेजेरजोंनो नुजाजोबसिगोन आरो बे मेसिना साप्लाइ डिपार्टमेन्ट सेन्ट्रेल स्टेट एनआइसि इउआइडि सार्भार गासैजोंबो अनलाइन कानेक्शन थाजोबगोन खेबसे मुलाम्फायारिया माइरं एबा दालि लायोब्लानो गासै सार्भारावनो आपडेट जाहैजोबगोन मख'नो गोनांदि वान नेशन वान रेशन कार्डनि बे नियमा समबारनिफ्राय जागोन होनदोंब्लाबो बबेबा जायगायाव एसे उनबो जानो हागौ साननि समावनो दानख्लाब सुख्लाब जाथाय बे जाथाया धेमाजि जिल्लायाव जादों मरिदहल कलेजनि सानै फरायसुलिफोरखौ धेमाजिनि एएसटिसि बास स्टेन्ड खाथिनि फार्मासिनि मोखाङाव गंसे स्कुटिजों फैनाय सेंग्राया गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामदों जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथाङा फरायसुलिफोरनि गोदोनाखौ हानायनि थांखि लादोंमोन नाथाय गोदोनायाव नाङालासे खर' आरो मोदोमाव गाज्रियैनो जोखोम खालामदों बेखौ नुनानै फरायसुलिफोरखौ रैखा खालामनो फैनाय सासे सुबुंखौबो गोबौ हाथियारजों दानख्लाबदों दुथाङा बेनि उनाव खारलांनानै औवासुंबारिनि मोनसे खनायाव गावखौबो गोदोनायाव हानानै लानायजों लोगोसे मोदोमावबो हानानै लादों उनाव ओनसोलनि सुबुंफोर आरो पुलिसा फैनानै गासैबो जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय फाहामसालिसिम दैथायहरदों खौरांनि बायदिब्ला मरिदहल कलेजनि लाइब्रेरियाना सानै फरायसुलिफोरखौ गोलाव समनिफ्रायनो प्रपज होबाय थादोंमोन नाथाय फरायसुलि सानैयाबो लाइब्रेरियान रिन्टु शर्मानि मोजां मोननायखौ आजावाखैमोन बेनि थाखायनो दुथां रिन्टु शर्माया कलेजाव आनजाद होनो फैनाय सानै फरायसुलिफोरखौ लामायावनो साननि समावनो दानख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारनो सोलो खालामदोंमोन रायजोआव आइजो माहारिखौ खामानि होगोन होननानै गुबुन रायजोआव फानहैनाय आरो मोजां मोननायनि फाव दिन्थिफ्लानानै गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जिनाहारि खालामजानाय आरो बुथारजानाय जाथायफोरा जोंखौ बावनो समखौनो होआखै बे समावनो सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ सानै मुस्लिम हौवाफोरजों समाजनि बेरेखा खामानि मावनायनि सन्देहआव हमजादों रिपर्टनि बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव सानै मुस्लिम सेंग्राफ्रा हाबा जाखानाय सासे बर' आइजोखौ बाइकआव लानानै फैनानै समाजनि बेरेखा खामानि मावनायखौ नुनानै रुपहि राजाबिल गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै सालबारि पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों मिथिनो मोननाय बायदिब्ला हौवा सानैया हलंबारि गामिनि मुङा फारियै कमलाली आरो जयानुद्दिन आफगानिस्तान हादरखौ हाथियारनि गोहोजों सेनानै लानाय तालिबान उदखारिफोरखौ मदद होनानै ससियेल मिडियायाव पस्ट होनायनि दायाव हमजाबाय सा 14 आसामनि थागिबिफोरा जाय समाव आफगानिस्तान हादरखौ तालिबान उदखारिफोरा सेनानै लानायनि उनाव आफगानिस्ताननि गासैबो सरासनस्रा सुबुंफोरा इयुन जिउखौ लानानै सामखिखांदों बे समावनो उदखारिफोरखौ मदद होनानै ससियेल मिडियायाव पस्ट शेयार खालामनाया सोंखारिजाथाव डिपुटि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस भायलेट बर'आ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम पुलिसनि ससियेल मिडिया मनिटरिं सेलनि गेजेरजों ससियेल मिडियायाव तालिबान उदखारिफोरखौ मदद होनानै पस्ट शेयार खालामनायफोरखौ गोख्रोङै सिग्रोमदोंमोन बेनि उनावनो सा 14खौ हमनो हादों हमनो हानाय सा 14नि मादाव माखासेया तेजपुर मेडिकेल कलेजनि फरायसाफोर मौलानाफोर माखासे फोरोंगिरिफोर आरो माखासे रिपर्टार बेनि अनगायैबो सासे एआइडिएफ दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि मुङा मौलाना फाजल करिम गुबुनफोरनि मुङा फारियै कामरुप रुरेलनि आबु बाकार सिद्दिक आरो साइदुल हक काचारनि जावेद माजुमदार बरपेटानि मजिदुल इस्लाम आरो फारुक हुसैन खान बेनि अनगायैबो आरो माखासे मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिं बिथाङाबो ससियेल मिडियायाव पस्ट शेयार खालामनाय आरो लाइक खालामनायाव सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायहरदों बेजों लोगोसेनो दासान्दि आफगानिस्ताननिफ्राय भारतारिफोरखौ रैखाथियै भारत फारसे लाबोफिननाय हाबाया जागासिनो दङ बेनि गेजेरावनो मैया खौरां मोननाय जादोंमोन दि फ्राय सा 150सो सुबुंफोर जेराव बांसिन भारतारिफोर दङ बिथांमोनखौ काबुल एयारपर्टआव फैनाय समावनो लामायावनो तालिबान उदखारिफोरा किडनेप एबा लांखारदों होननानै
नाथाय उनाव खौराङाव गोसारफिनदों दि तालिबान उदखारिफोरा फ्राय सा 150खौ सोंनाय फिननाय लानो थाखाय आरो फोरमान बिलाइफोरखौ नायबिजिरनो थाखायसो लानानै थांदोंमोन उनाव उदां खालामनानै हरफिनदों। मख'नो गोनांदि इन्डियान एयार फर्सनि एयारक्राफ्टनि गेजेरजों काबुलखौ तालिबान उदखारिफोरा लानायनि अखानायैनो सा 40खौ रैखा खालामनानै भारतसिम लाबोदों। बेनि उनाव सा 150 आरो बेनि उनाव सा 85खौ रैखाथियै भारत फारसे लाबोदों। काबुल एयारपर्टआव माखासे थाबोनाय भारतारिफोरखौबो काबुल एयारपर्ट अथ'रिटिनिफ्राय गनायथि मोनोब्लानो भारतसिम लाबोफिननाय जागोन। बेनि अनगायैबो रिपर्टनि बायदिब्ला आफगानिस्ताननि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फ्राय 1000सो भारतारिफोर दंबावो बिथांमोनखौबो भारतसिम लाबोफिनगोन। आं जुदि बिबान लायोब्ला बिटिसिआलाय मा? आसामनि गिबि मन्थ्रिबो जानो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों एमपि नबकुमार सरनियाया। एमपि नबकुमार सरनियाया बिटिसिआव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोजों जथायै सोरखार दादोंब्लाबो गोजोननाय गैयैखौ हमदांनो हायो। जायनि थाखाय सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि दैदेननाय तृणमूल कंग्रेस टिएमसि दोलोजों एलायन्स जाहैनो नागिरनायनि इसारा होबाय थायो एमपि नबकुमार सरनियाया। थिग बेबायदिनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि टिएमसि दोलोजों जिएसपि हान्जाया सावरायगासिनो दङ आरो बिथांमोननि सोमोन्दोआ गोराबो जागासिनो दङ। बेनिखायनो बिथाङा अदेबानि नबकुमार सरनियाया जुदि बिबान लायोब्ला बिटिसिआलाय मा? आसामनि गिबि मन्थ्रिनि प्रजेक्टखौबो टिएमसिआ होनो हागौ होननानै फोरमायथिदों एमपि सरनियाया। आसामाव टिएमसि दोलोखौ देरहासार खालामनो थाखाय दाजाब दानख' खालामनायखौबो फोरमायथिदों बिथाङा। बिथांनि दाजाब दानख'नि बायदिब्ला आसामनि मुस्लिम माइनरिटि आरो गुबुन गुबुन धोरोमनि माइनरिटि सुबुंफोरखौ लानानै बिसायख'थि गेलेयोब्ला आसामाव 50% बांसिन मोननो हागोन आरो गुबुन दोलोखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। गुबुन फारसेथिं बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांखौबो एंगाराखै एमपि नबकुमार सरनियाया। बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारिनि लोरबांथिखौ लानानै खाबु लादों बिजेपि दोलोआ। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया बिजेपि दोलोआव हाबाब्लाबो उफाय गैया, नङाब्ला जोबथेसालियाव थांनो नांगोन, नङाब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि मददगिरिफ्रा बिथांखौ एंगारनानै थांगोन होननानै बुंथिदों सरनिया बिथाङा। कटन इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों। कटन इउनिभार्सिटियाव आन्डार ग्रेजुएट एडमिशन 2021नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम जानाय नंला। मख'नो गोनांदि थांनाय 17 आगस्तआव कटन इउनिभार्सिटियाव आन्डार ग्रेजुएट एडमिशन 2021नि एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय मोनसे फोसाव बिलाइ फोसावदोंमोन। दा बे नटिसखौ कटन इउनिभार्सिटिया बोखांनानै लाफिनबाय आरो आन्डार ग्रेजुएट एडमिशन 2021नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम होनो गोनां गैला होननानै रोखायै फोसावबाय। लोगोसे फरायसाफोरा एचएस फाइनाल इयाराव मोननाय मार्क्सखौ नायनानैनो फरायसाफोरनो एडमिशन होनाय जासिगोन होननानैबो फोसावबाय। बेनि अनगायैबो बेफोरनि गासैनिबो गाइडलाइन्स आरो अनलाइन एप्लिकेशन लिंक खुलिनायनि गोदान अक्ट'नि सोमोन्दै थाबैनो फोसावनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। खोला काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव फिन 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। पुलवामानि नागबेरान्ट्रालनि हाग्रा ओनसोलाव पुलिस आरो आर्मिया जइन्ट अपारेशन खालामदोंमोन, जेराव उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाया जादों। बे गावलायलायनायावनो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। गावथारनो हानाय 3 उदखारिफोरा जैश-ए-मोहम्मद उदखारि हान्जानिमोन। बेनि अनगायैबो बेनि सानसे सिगां अवन्तिप'रानि क्रिउआव 2 हिजबुल मुजाहिद्दिन उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गावथारनो हादोंमोन। मख'नो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीराव बे बोसोराव दासिम गुबुन गुबुन उदखारि हान्जानि गासै सा 94खौ गावथारनो हादों आरो सा 94नि मादाव सा 8खौ बे दानावनो अदेबानि आगस्ट दानावनो गावथारनो हादों। गुबुन फारसेथिं बे दानाव दासिम सासे पुलिस, सासे नोगोरारि आरो 3 राजखान्थिगिरिफोरखौ उदखारिफोरा गावथारदों। खेबसे मिसकल हरोब्लानो कभिड-19 भेक्सिनखौ मोननो हागोन। गुवाहाटीआव थानाय नोगोरारिफोरनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार फोसावनानै होदों रायजो सोरखारा। नाम्बारा 8922103776। सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बेनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव कर'ना भाइरासनि गोसारनाया खम जादोंब्लाबो माखासे जिल्लाफोराव दासिमबो कभिड-19नि गोसारनाया आबुङै खम जायाखै आरो गुवाहाटी नोगोराव कभिड-19खौ लानानै सांग्रां जानायखौ नुनो मोनाखै होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो गुवाहाटी नोगोरनि गासैबो सुबुंफोरखौनो फैगौ 31 आगस्टनि गेजेरावनो कभिड-19 भेक्सिन थुजोबनो थांखि लानायखौ फोसावदों सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। गुवाहाटीआव साजि सिखावनि मोनसे गेंखौ हमनो हादों। गुवाहाटीनि भरलुमुख पुलिसआ गोलाव समनिफ्रायनो सिखाव खालामबोग्रा मोनसे गेंखौ हमनो हादों। हमनो मोननाय सिखावफोरनि मुङा फारियै रुबुल दास, राजेश सिंह, राजु बर', आनवार हुसैन, इमरान हुसैन, आख्तार हुसैन, जियाउल हक, आयातुल्लाह आइनुद्दिन आली आरो मिजानुर रहमान।
सिखावफोरा कामरुप मेट्र'आव थानाय थानसालि बायदिफोरनिफ्राय बायदि बायदि मुवा बेसाद आइजें आइलाफोरखौ खावोमोन आरो बेफोरखौ फानफिनोमोन। दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय 60 सिखावनि मोनसे हानजाया। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा मिरु मन्थ्रि जानायनि उनाव गिबि खेब आसामाव दावबायफैदों। बिथाङा सानथामनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैदों। बिजेपि दोलोआ जन आशीर्वाद यात्रा हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा मोन 18 जायगायाव दावबायगोन आरो बे हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय आरो 23 आगस्टआव जोबहैगोन। जन आशीर्वाद यात्रा हाबाफारियावनो बाहागो लाफैदों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो दानि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा। मिरु मन्थ्रिनि बिबान मोनखांनायनि उनाव गिबि खेब आसामाव दावबायफैनाय सर्बानन्द सन'वाल बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांमोनहा मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांखौ लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बरायदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।